हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि ससे क्लिप्सखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनै एपोइस्ड बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ टिजारनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअ टिजारनि टाइटेलानो जाहैबाय बे गोसो दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ नायाखै अब्ला एपोइस्ड इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर दानिया नेक्स्ट आपडेटआव दं अजित नार्जारी इउट्यूब चेनेलनि आन्डाराव फैनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअआ दायो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय थोन थोन गस्लाखौ दे लोगोफोर स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला अजित नार्जारी इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर दानिया नेक्स्ट आपडेटआव दं आगमा रुवाति बड' सिरियाल भिडिअनि एपोइस्ड 18-19 भिडिअखौ सोंहरबाय थायो दे लोगोफोर भिडिअखौ माब्ला रिलिज होगोन होननानै स' लोगोफोर जोंहा बे भिडिअखौ दानो रिलिज होथ'नाय जों नुनो मोननाय नङा दे लोगोफोर मानोना लोगोफोर 17 पार्टनिफ्राय जोंहा जाखिनि फैनो गोनां पार्टफोर दं बेखौ दायो शुटिंसो खालामगासिनो दं दे लोगोफोर जेब्ला बिथांमोननि गासिबो भिडिअ एडिट खालामनायफोरा कमप्लिट जायो अब्ला बिथांमोना पार्ट बाय पार्ट रिलिज होफिनगोन दे लोगोफोर स' लोगोफोर दानिया नेक्स्ट आपडेटआव दं लाइनास सिरिज बेनारनि आन्डाराव जोंहा मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं दे लोगोफोर स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअ बर'नि गोबां मुंदांखा आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो एक्साइटेड अब्ला कमेन्ट खालामनो हागोन दे लोगोफोर गोजोन्थों।